गासै बाथौ धोरोम सिबियारि बर' रायजो राजाफोरा एसे सांग्रां जानानै था। তাক কেনেকুৱা লগ পালে? অনলাইন মানে কিহত? खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव आं नोंथांमोनजों लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ आं सावरायनो फैदों। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना अननानै सापर्ट दिन्थिनानै गालांदो बा नोंथांमोननि थाखाय सानफ्रोमबो आपडेट मोननो थाखाय आसिखौ ओरै थुदो बा ओरै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो दे। दानिया गिबि सेन्टारावहाय आं दिनै माखासे बाथ्राफोरखौ साननानै फारसेथिं गोजोननाय मोनदों आरो फारसेथिं आं दुखुबो मोनदों। गिबि सेन्टारै नैबे भिडिअखौ नोंसोरो नायनानै लाग्रो। बे भिडिअखौ आं नोंसोरनो प्ले खालामनानै होनो नोंसोरो बे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरो बिनि उनाव आं माखासे बाथ्राखौ बुंगोन आरो बिनि उनाव आं मोनसे आपडेटबो आं लाबोबावगोन नोंसोर खोनासंबानो जाबाय दे। गासै बाथौ धोरोम सिबियारि बर' रायजो राजाफोरा एसे सांग्रां जानानै था। मानोना बे साननैसो माने बर' खृष्टानफोरा इउटुब आरो फेसबुकाव एक्टिभ जानानै दङ। थांनाय सप्तानिफ्राय बर' खृष्टान धोरोमनि सानैसो हिन्जावफोर आरो सानैसो हौवाफोरा माने बोरै बाथौ धोरोमखौ गाख्लायनो हागोन बेनि सोमोन्दै फेक भिडिअ फ्रड भिडिअ लाना फैगासिनो इउटुबाव फोसावगासिनो। बेखायनो बाथौ धोरोम सिबियारि गासै बर' रायजो राजाफोरा सांग्रां जानानै था। आं बे बाथ्राखौ दिनै मानो बुंखो बुजिबायना? माने बे साननैसो माने बर' खृष्टान धोरोमनि सानैसो हिन्जावफोर आरो हौवाफोरा फेसबुक आरो इउटुबाव एक्टिभ जानानै दङ। माने बोरै माने बर' बाथौ धोरोम सिबियारि बर'फोरखौ खृष्टान धोरोम लाहोनो हागोन, खृष्टान धोरोमाव लाबोनो हागोन बेनि सोमोन्दै खामानि मावगासिनो बर' खृष्टानफोरा इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों। बेनिखायनो साबधान। माने बिसोर ओरैबायदि फेक भिडिअ लाबोयो, फ्रड भिडिअ लाबोयो। माने बिसोर सिगाङावनो फेसबुकाव फैनानै बा इउटुबाव फैनानै गावखौनो माने सिनायथि होना लायो जे आङो बाथौ धोरोम सिबियारि, जे आङो हिन्दु धोरोमनिफ्राय होननानै सिनायथि होना लायो। बेनिफ्राय लासैनो बिसोरो भिडिअआव ओरैबायदि माने बाथ्रा बुङो जे शिब बाबाया बर'फोरखौ गान्जा सोबनाय सोलोंहोबाय। रामा हिन्जाव बोरै खावनांगो बेखौ बर'फोरनो सोलोंहोबाय। कृष्णआ 100 जन 200 जन हिन्जाव बोरै गोसो थोनांगौ बेखौ कृष्णआ बर'फोरनो सोलोंहोबाय। बेफोर रखम बाथ्रा बुङै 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 माने हिन्दु धोरोम आरो बाथौ धोरोमखौ माने गाहायाव गाख्लायनानै माने जिसुखौ माने गोजौआव लांनाय बाथ्रा बुङो आरो लास्टआव। खिन्थु बिसोरो बाथौ धोरोमनिबो नङा, बाथौ धोरोमनि मानसि नङा आरो हिन्दु धोरोमनि मानसि नङा दै रायजोफोर। बिसोरो खृष्टान धोरोमनिनो मानसि। बिसोरो बे भिडिअखौ फ्रड आरो फेक माने मानसिखौ माने गुमरा बानायनो थाखाय गावखौनो माने सिनायथि माने होना लायो आरो। माने आं हिन्दु धोरोमनिफ्राय, आं बाथौआरि धोरोमनिफ्राय होननानै सिनायथि होग्रोयो बिसोरो सिगां भिडिअआव। बेनिखायनो साबधान जाना था बेफोरबायदि मानसिनिफ्राय। बेफोरो जोंनि बर' मानसियानो, खृष्टान धोरोमनि मानसि। ओरैबायदि एक्टिभ जाना दङ आरो बिसोरो। बेनिखायनो आं गासै बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायबाय। थिग दङ रायजोफोर। नोंथांमोनाथ' खोनाबाय। खोनाबाय। दा गिबि सेन्टाराव आं बिथांनियाव आं सोंनो सानबाय, आमायसो कन्टेन्ट मोनथारासै कन्टेन्ट मोनथारासै भिउ लाबोनो थाखाय। नोंलाय बर'ना हारसा? बर'ना हारसा? कन्टेन्ट मोनथारासै होनबा बिनि अनगायै गुबुन कन्टेन्टखौनो मोनासै नोङो? मेरला कन्टेन्ट दं माथो। मेरला कन्टेन्ट दङ, होलाय। एक्सुवेलि नोंथांनि मटिभा मा आं मिथिया। नोंथांनि मटिभा थांखिया मा बेखौ आं मिथिया। नोंथाङा मानि जाहोनाव होदों, मानि जाहोनाव होआखै नैबे भिडिअखौ आं मिथिया। नाथाय नोंहा मोनसे थांखि दं। माखासे
हौवाफोर आरो हिन्जावफोर माखासेबा सासेल' नङा दै हिन्जावफोरबाला सासेल' नङा दै हौवाफोरबाला सासेल' नङा मा सिस्टेमाव बुंदों माब्रै बुंदों नोंथाङाथ' खोन्थाबाय अन्नानै आंनो भिडिअखौ शेयार खालामगोन नोङो अन्नानै आंनो भिडिअखौ शेयार खालामगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो हास्थायगोन आंनि बुंनो हास्थायनाया बे जे नोंथाङा जों बर' हारिनि गेजेराव मा लुबैदों आरो लोगोसेनो नोंथाङा नोंथांनि धोरोमखौ अनोना अना मोजां मोनोना मोना बेखौ आं नोंनिफ्राय मिथिनो लुबैदों मानोना जाय बेक्तिया गावनि धोरोमखौ अनो बे बेक्तिया मालाबाबो गुबुनखौहाय आरो हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै दावराव दावसिखौ लानानै फैया दिनै नोंथाङा जाबायदि बाथ्रा बुंबाय माखासे हिन्जावफोर आरो हौवाफ्रा जेब्लायबो मा गोजौआव दोननो हास्थायदों एखे सेम हिन्दु बाथौ ब्रह्म जायफ्रा गाव गावनि इसोरखौ सिबियो बिसोरो गावनि धोरोमखौ जेब्लायबो बासायना लाखिनो थाखाय सेस्था खालामगोन नाजागोन दा आं नोंखौनो बुंनोसै दे जादो होननानै ख्रिस्टानाव हाबदो होनना बुंनोसै आं नोंखौ नों हाबगोन जानो हाबा फुस्लायनांगौनि गोनांथियानो गैया जेब्लासिम नोंनि गोसोआ बे धोरोमखौ लानो बै धोरोमखौ लानो होननानै नों गाव बुङा बेखौ रावबो जबरदस्तियै नारसोमनानै सोलायहोनो हाया नाथाय नोंथांनि थांखिखौ नायोब्ला नोंथाङा बर'फोरनि गेजेराव दाख्लैसो जानानै थांबाय बिनि बेलायावनो एथबां दावराव दावसि बे दावराव दावसिखौनो नोङो लाबोफिननो थाखाय दिनै नाजादों नोंथाङा जुदि सासे बैसो जानाय गियानि जुदि बेक्तिब्ला नोंथांनियाव जुदि संसारनि हांहारिक हिक्खाजों लोगोसे जुदि नोंथांनियावहाय जिउमायारि जुदि बोसोनफ्रा जुदि दङब्ला मरेलिटिया जुदि दङब्ला नोंथाङा पाब्लिकनि गेजेराव बेबायदि दाङाबाजिनि कन्टेन्टखौ माब्लाबाबो गाव हारसिं गोसो जानानै प्रुफ गैयालासे नोङो लाबोनो हाया जुदि दङब्ला हर खैजोन बेक्तिया हौवाफोरनि गेजेराव हिन्जावफोरनि गेजेराव हर जों नायबिजिरगोन बिनि बुंनाया मोजां जादोंना जायाखै बिनि बुंनाया जुक्ति गोनां नंगौना नङा गनायथावना नंगौना नङा बिजिरगोन बेखौबो बुंगोन जोङो नाथाय जों हास्थाया जे जोंनि समाजनि गेजेराव नांलाय खोमलाय दावराव दावसिखौ जों हास्थाया जों लुबैया बेनिखायनो नोंथाङा आंनो हरनांगौ आं खोनासंगोन आं नायगोन नोंथाङा बेबायदि जानला मोनला फाग्ला बायदि सैमा फाग्ला अरजानाय बायदि कन्टेन्ट लाबोनो नाङा जि समाव जि बाथ्राखौ बुंनांगौ बे बाथ्राखौ बुं दानिया नैथियाव इन्सटाग्रामा फेसबुकआ जोंनि फिसा फिसौखौ गाज्रि खालामबाय होननानै बुङोब्ला किसुमाना दाय जायो गाज्रि आखल देखायनायखौ बुंब्लाबो जोंहा दाय जायो दिनै जोंनि बर' फिसा दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना दिनै खोब जागोन 12-13 बोसोरनि हिन्जावसा जायखौ सासे 18 बोसोरबो जायो सासे बांगाल हौवासाया दिनै लाना खारदों लाना खारदों बायदि তা কেনেকুৱা লগ एथबां उन्दै অনলাইন মানে কি হয় नाथाय लाना खारदों इनस्टा मानो बेफोरो जाहैबाय बिसोरो इन्सटाग्रामाव लोगो मोनज्लायनानै दिनै बिसोरो 7 मास मोजां मोनलायनानै बिसोरो लाना खारलायदों
सातमा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा Cuman बेबो जोंनि हारिजों नङा गुबुन हारिजों काउंट बेफोरखौ माबोरै रैखा खालामनांगौ बेफोरखौ साननांगौनि जायगायाव जोंनि मानसिफ्रा दिनै धोरोमखौ लानानै दावराव दुबरी ना धोरोमखौ लानानै दावराव तो किमान हल इतिया जों गावनि Minor. समाजखौ जों फोसाबग्रो बन्टी नोंना समाजखौ फोसाब गाज्रि जादोंब्ला गाज्रि नुदोंब्ला बुं सोरनिबा गथ'बा बुं लागिले नोंखौनो गाज्रि होनना बुंथों अब्लाबो बुंनांगौ समाव बुं बेयो नोंनि दायित्व बेयो नोंनि बिबान बे माबा धोरोमखौ लानानै बे जोंनि गावजों गावनो पार्टिखौ लानानै बुंलायनायखौ बन्द' खालामनानै हायोब्ला समाजखौ सिबि बोर मोनसिनगोन खाथि खालानिखौ अन बोर मोनसिनगोन गोबां दुखुनांथाव बाथ्रा मा होनना बुंनो जोंनि समाजनि गेजेराव दिनै मोजांहा मालाबाबो जायगा गैया गाज्रि हासो जायगा दङ आंखौ सासे बुनोबो ओंखारदों सानुखि ओमफ्रायखौ रायनायनि बुनोबो ओंखारदों आं नाम्बार हरना दोनदों बेनो हरजागोन कल मानोना जों गाज्रिखौ मोजां मोना जोङो जेब्लायबो सैथोखौ बुंगोन आरो बुंलांबायनो थागोन जेब्लासिम देहा आरो मोदोमा बा जिउआ थांना थागोन आरो देहाफ्रा बुंनो हानाय बोलोआ थागोन जय बर' हारिनि हामबायसै